प्रमद बर'आ इन्डिया आर्मिनि खाथियाव थांनानै निमाहा बिनो हागोन हाया दिनै प्रमद बर'आ नंखाय इन्डिया आर्मिखौ लाजि फोनांनाया बर' हारिनि गेजेराव खोनासंथावना राव नङा प्रमद बर'आ सासे थगायसुला इन्डिया आर्मिनि सायाव नंखाय बाथ्रा बुंनाय ड्रीमत माने आब्दुल कालामे विंग्स दी दिले मोर ड्रीमतो कोनो विंग्स नासिल टू फ्लाई आब्दुल कालामे विंग्स दी दिले सो आमिও অলপ ফ্লাই কৰিলো এটা দেখিলো যে কিবা কাম কৰিব লাগে আৰু এজ এ ষ্টুডেন্ট আমি বহুত স্ট্ৰাগল কৰিছিলো ইন্টাৰভিউ দিছিলো কবাত গৈছিলো আৰ্মি দৌৰিছিলো তিনিবাৰকৈ মইতো ডিফেন্সত চাকৰি পাইছিলো কিন্তু ঈশ্বৰে মোক ইটো কামৰ কাৰণে পঠোৱা নাই ঈশ্বৰে মোক পঠাইছে তুমি যোৱা কিবা কিবি বুকি বুকি খাই থাকা আধা গালি খোৱা আধা মানে মৰম কৰিব সেইটো কামে তোমাৰ কাৰণে দিছো গতিকে মই এটা ৰাতিপুৱাৰ পৰা আধা গালি খাওঁ আধা মৰম পাওঁ বুকি বুকি খাই থাকো মই মোৰ কামে ভিডিঅ'नि फुटेजआव खोनानानै माबादि खोनाखो प्रमद बर' सारा सानसे समाव आर्मि इन्टारभिउ होनानै साख्रि नांगौ होननानैसो इन्टारभिउ होदोंमोन नाथाय खेबसेयाव मोननानै बे बाबाय आरो जुदि साख्रिखौ नाङाबा आरो नेक्स्ट माने इन्टारभिउ होबावखो आरो खेबनैयावबो जुदि बादोंबा आरो खेबथामाव माने इन्टारभिउ होबावखो साख्रि नांगौ होननायखायसो साख्रिखौ नागिरो मानसिया जाय मानसिफ्रा साख्रिखौ मोननो लुगैनानैसो इन्टारभिउ होयो जेरैबायदि जों इन्डिया आर्मिखौ दिनैसिम जों रेसपेक्ट होयो आरो जोंनि इन्डिया देशा इन्डिया आर्मिनि थाखायसो जों दिनै जिखुनु जाया जोंनि माखासे इन्डियानि डिसिप्लिन आरो इन्डिया थांनानै दं दिनै इन्डिया आर्मिखौ दिनै जोंनि बेसेबां बर' सेंग्राफ्रा बा इन्डियानि आर्मिफोरखौ बिथाङा लाजि फोनांनायसो जादों दिनै इन्डिया आर्मिखौ मावनो होननानै इन्टारभिउ होबाय आरो मोनसेयावबो आर्मि मोनसेयावबो मानो थाखाय मावदिया अब्ला दिनै बियो बिथांमोनखौ लाजि फोनांनायसो जादों बिनि थाखायनो आङो आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा बयनिबो खाथियाव आं खावलायो गावनि बुंनाय रावखौ खोनायोब्ला बेसेबां गनायथाव खेबसे खेबनै खेबथामसिम इन्टारभिउ होदों नाथाय मालानि समाव इन्टारभिउ होनायनि बेहा रेकर्ड दं होदोंबो जानो हागौ नाथाय साख्रि नांगौ होननानैसो बे इन्टारभिउखौ होदोंमोन अब्ला दिनै खेबसेयाव इन्टारभिउआव पास जाबाय आरो मोनसेयावबो मानो बे साख्रिखौ लादिया आरो नैथि इन्टारभिउआव जुदि फार्स्टआवनो जुदि मोननानै बे आर्मि साख्रिखौ नांला होननानै जुदि बियो फैदोंब्ला आरो नैथि खेबाव मानो इन्टारभिउ होबावखो आरो नैथियावबो जुदि आर्मि साख्रिखौ जुदि लानो गोसो गैयामोनब्ला खेबथाम मानो होखो बिनि थाखायनो जोंनि बर' हारिनि गेजेराव बेबायदि सासे थगायसुला जों खोनायाखैमोन बेबायदि थगायसुला जों खोनायाखैमोन नाथाय बियो इन्डियानि आर्मिफोरखौ लाजि फोनांनायसो जादों इन्डियानि आर्मिफोरखौ लाजि फोनांनाय जादों जों दिनै इन्डिया आर्मि होनोबा जों दिनै गोसो गोरबोनिफ्राय जोंनि इन्डियानि आर्मिफोरखौ जों अरायसम गोसोखाङो बिथांमोना हादरनि थाखाय गथ' गथाय गारनानै गावनि देशनि थाखाय बिथांमोना बेसेबांबा चाइना बर्डार बांलादेश बर्डार पाकिस्तान बर्डार बिथांमोना जिबायदि खस्थ' खालायो दिनैनि समाव प्रमद बर'आ मानो इन्डिया आर्मिखौ लाजि फोनांदों इन्डिया आर्मिखौ मानो थाखाय लाजि फोनांदों बिथाङा मालानि समाव इन्डिया आर्मि मालानि समाव बियो इन्टारभिउ होदोंमोन नाथाय जोंनि खोनानो मोननायाव प्रमद बर'आ सानसे समाव केरेटिबो सोलोंदोंमोन नाथाय गावनि केरेटि सोलोंनायखौ रायजो राजाफोरनि खाथियाव जोंनि बर' मिडियाफोरनि खाथियाव बिथाङा बारला बुरला गावनि केरेटि रोंनायखौ देखायोबा साबसिन जागौमोन नाथाय इन्डिया आर्मिखौ लाजि फोनांनाया बे जोंनि बर' समाजनि गेजेराव गनायथाव नङा जोंनि इन्डिया आर्मिनि बिथांमोननि माखासे खस्थ' खालायनाय आरो इन्डिया आर्मिखौ बिथाङा लाजि फोनांनायसो जादों बिनि थाखायनो आं खावलायो बेबायदि माखासे डिफेन्स लाइननि मानसिफोरखौ लाजि फोनांनाया मालाबाबो जुक्ति नङा बेबायदि इन्डिया आर्मिनि सायाव बिथाङा खेबथाम मोनसेयावबो जुदि खेबथाम इन्टारभिउ होसेयाव जुदि मोनसेयावबो लायाखै अब्ला मानो बिथाङा इन्टारभिउ होनायमोन बिनि जायगायाव दस्रा सेंग्राफ्रा मालाय होगौमोन बिनि थाखायनो बेबायदि बुंनायनिफ्राय जानगाराव थानांगौ आरो गावनि माखासे गारबोनाय समाव गावनि माखासे केरेटि सोलोंनायखौ
माखासे ससियेल मिडियायाव दिन्थियोबा साबसिन जागोन होननानै आङो आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजाफोरनि खाथियाव आङो खावलायहरो।